Hello friends, Bodo Bodo Job Info official YouTube channel the big update official notice hordeng bini जाबाय PM Kisanनिफ्राय दा नोंथांमोननि pending किस्ति आरो गोदान गोजाम नोंथांमोना मा मावनांगौ गासै मोनबा खामानि मावथारनांगोन होमबासो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन दा बेखौनो आं नोंथांमोनजों लेटेस्ट आपडेट लाबोदों मानोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ सोरबादि मोनगोन आरो मोना दा बेनो जाबाय PM Kisanनि नोंथांमोननि किस्ति जाय नोंथांमोना Bodo Job Info official YouTube channel गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि लन स्किमनि सायाव आरो लोगोसे सरकारि साख्रिनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांसै अफिशियेल साइटआव आरो जों अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जों गोबां खामानि मावनांगौ दङ एबा जों नायनांगौ दङ थ' बेखायनो जों अफिशियेल साइटआव फैग्रोबाय आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि किस्ति सोनाय डेटआ मिन्थिखाबाय बयबो बेनो जाबाय जोंहा 19 किस्ति डेटखौ फोसावबाय बेनो जाबाय जोंहा 24 फेब्रुवारियाव नोंथांमोना 19 किस्तिखौ अफिस टाइमावहाय मोननाय जासिगोन दा बेखौ मोननो नोंथांमोना गासैबो अके जानांगोन होमबासो आबादारिफ्रा मोनगोन दा गोबां गिनाय सोमजिगासिनो दङ जे आबादारि नंगौना नङा आरो रांखौ हरफिननांगोन नामा बिनि सायाव मा बुंनो सानदों नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा जों मोनबा खामानिखौ मावग्रोनांगोन मोनबा खामानि मावबासो जोङो रांखौ मोनगोन दा बेखायनो जोङो गावनि स्टेटासखौ जों नायग्रोनांगोन बेखायनो जे नोंथाङा आबादारि हिसाबै गनायजादोंना गनायजायाखै नैबे स्टेटास दङना बेयाव क्लिक खालामबानो जोङो गासैबो नायनो हायो आरो जुदि नायनानै जुदि माबाफोर प्रब्लेम दङबा नोंथांमोना मा मावनांगोन बेखौबो नोंथांमोना मोनगोन दा बेनिफ्राय रांखौ सोरबादि हरफिननांगोननो जायफ्रा माने आबादारि नङा आबादारि होननानै रां लागासिनो दङ बिथांमोनासो हरनांगोन बाट जोंनि बर'फोरा मेक्सिमाम आबादारिखा नाथाय हाया गावनि नामाव गैया जानांगौ अब्लाबो नोंथांमोना न'खरनि नामाव थाबाबो जेबो गिनांगौ गैया मानो होनोबा नोंथाङा आबाद मावगासिनो दङ स' नोंथांमोना बेखौ टेनसन दाला रांखौ मोनगोन नेक्स्ट लेभेलावबो दानिया अफिस लेभेलनिफ्राय मा मोनबा खामानि मावनो हरदों जों बेखौ दायो नायनोसै दा बेनो जाबाय नै PM किसान सम्माननि दि नोंथांमोना कमप्लिट खालामनो दों KYCखौ आरो लोगोसे माखासे डकुमेन्ट्सखौ दा बेखायनो बे मोनबा खामानिखौ नोंथांमोनखौ मावनो थिनदों अब्लानो पेन्डिं जानाय नोंथांमोननि किस्ति एबा इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन बेखौ रोखायै फोरमायखादों दा बेखायनो नोंनि क्राइटेरियाखौ नायनो होदों जे एलिजिबिलिटि नंगौना नङा नोंथाङा एलिजिबल एबा मोनथावगौ नंगौना नङा बेखौ नायनो होदों आरो फार्स्ट एबा बेनो जे नोंथांमोननि स्टेटास जुदि नोंथांमोना प्रब्लेमबा बे खामानिखौ मावथारनांगोन देन बेनिफ्राय ओरैबादि बुंदों सेकेन्ड नाम्बाराव जे नोंथांमोननि नेसेसारि डकुमेन्ट्स एबा गोनांथि डकुमेन्ट्स जिनिखि दङ बेखौ नोंथांमोना साबमिट खालामनो हाथारनांगोन जेरै लेन्ड सिडिं आधार सिडिं बेनिफ्राय बेंक KYC खालामनाय लिंक खालामनाय बेखौ नोंथांमोना जेब्लायबो मावथारनांगोन होमबासो मोननो गोनां किस्तिखौ जोङो मोननो हायो देन फैबाय नोंथांमोननि थार्ड नाम्बाराव थार्डआव बुंदों भिजिट अथराइज सेन्टार्स अनलि होनना बुंदों माने जायनोखि PM किसाननि खामानि मावो पेन्डिं जानायखौ नोंथांमोनखौहाय सुफुंनो हायो स' बेयावसो नोंथांमोनखौहाय भिजिट खालामनो होदों बेनो जाबाय सेन्टार्स अनलि होनना बुंदों दा बेबायदि होननाय लोगो लोगो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिस थायोना नोंथांमोननि जेनाखि आबाद बिथिंनि अफिस थायो बेयावसो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगोन मानोना PM किसाननिफ्राय साफा नडेल अफिसार बानायनाय जायो बिथांमोनखौहाय बे खामानिखौ मावनो माने दायथ' होनाय जायो आरो जाहाथे बिथांमोना खामानिखौ मावनानै होनो हायो जेरै जों मोनसेखौ ग्राम सेबक खोनायोना स' नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थांनानै कन्टेक्ट खालामनो हागोन जे नोंथाङा मा प्रब्लेम जादों होननानै अके बिथांमोना खामानिखौ मावनो हायो देन बेनिफ्राय बुंदों माखासे फ्रड माखासे नंखाय माने जिनाखि एजेन्ट थायोना बिथांमोननिफ्राय माने जाहाथे गोजानाव थायो बेखौ बुंदों मानोना बेफोरबायदि गोबां फ्रड जायो KYCफोर होजालाबाया बा OTP हरजालाबाया नोंथांमोना थार्ड पार्टिनो दा जायखिजाया अफिस लेभेलाव थांनानै OTPखौ नोंथांमोना होजायो बा गुबुननो होजालाबाया मानो होनोबा OTP मोननाय लोगो लोगो गासैबो माने हेक खालामनो हायो आरो दा बेखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नोंथांमोनखौ बिथोन होदों बेनो जाबाय PM किसाननिफ्राय देन लास्टआव बुंदों जे नोंथांमोनखौहाय रेगुलार माने चेक खालामनो होदों KYC स्टेटासा जादोंना जायाखै फाइनालाइज जादोंना जायाखै आरो जेब्लासिम फाइनालाइज जाया अब्लासिम मोना आरो जेब्लासिम फाइनालाइज जाया नोंथांमोना जायखौ मावनो होदोंमोन बिथांमोनजों कन्टेक्टआव थाबानो जाबाय जाहाथे बिथांमोना खामानिखौ मावनानै होनो हायो आरो दा बेखायनो स्टेटासखौ जेब्लायबो चेक खालामनो होदों आरो जेब्ला अके जायोना स' अके जानाय लोगो लोगो जेब्लासिम PM किसाना रांखौ हगारबाय थागोन रिलिज खालामबाय थागोन अब्लासिम नोंथांमोना बै समसिम माने पेन्डिं जानायफ्राबो माने मोनहैनाय चान्सआ दङ एबा नोंथांमोना फ्रेश एबा गोदानाबो मोनगोन आरो दा बेनो 24 फेब्रुवारियाव नोंथांमोननि PM किसान 19 किस्तिया मोनसिगोन नाथाय खायसे खम किस्ति मोनगोन जेरैहाय लेट खालामदों नालाय दा जायखिजाया 6000 बा नोंथांमोना 10,000 4000 2000 बेबायदि मोनो आरो दा जियानो जा बयनिसिमबो आसा खालामबाय बुजिबाय नैबे PM किसाननि पेन्डिंनि सायाव दा बेखायनो बे खामानिखौ मावबानो नोंथांमोना किस्तिखौ मोनैनि बाथ्रा गैया आरो दा बेनो 19 किस्ति मोननाय लोगो लोगो नोंथांमोना भिडिअ मोनबावगोन